थियाटारनि मुङा जाहैबाय आयराखि थियाटार। थांखिया बेनो जे जोंनि बर' हारिया जौगानांगौ आरो थियाटारा दा जोंनि बर'आव मोननैल' दङ होनजायो। दा मोननैयाव माने गोबां थियाटार नांगौ हारिखौ सिबिनो हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बहुद खम जोंनि बर'आव दासिमहालागै। स' आं बेखौनो आंनि थियाटारनि थांखिया बेनो जे आंनि थियाटार खुलिनायनि थांखिया माने बयबो थांनानै थानांगौ। जोंनि कालचारनि मानसिफोरा गोबां आलाय सिलाय जानानै दं माने मोननै थियाटारजोंल' माने सोलिनो हाया हिसाबै आरो गोबां थियाटार ओंखारबावनांगौ आंनि हिसाबाव। बर' समाजाव आं बेखौनो मेसेज हरनो सानो जे जोंनि बर'फोरा थियाटारखौबो नायनांगौ आरो नायनानै माने जोंबो जेसेबां हायो मोजां मेसेज होनो नाजागोन आरो बे जोंनि थियाटारनि जिखिनि जों आयदा देखायगोन बे देखायनायाव जाहाथे माने मोजांखौ सायख'नानै लानो हानाय आरो बर'खौ जौगाहोनो थाखाय आं खावलायगोन आरो नायजाबनि मुंफोरा मोनसेया जादों फाखन ओमफ्राय मोनसेया जादों दाहा ओमफ्राय मोनसेया दाबो रेडि जाथ'वाखै आरो सोलिबोगासिनो दं। नामा मामोनलाय आरो जोंनि आयराखि थियाटाराव हिर'आ जाहैदों जोंमा ओमफ्राय हिर'इना जाहैदों निरिबिलि जोंनि बे बाक्सानिनो होनजायो ओमफ्राय धिकियाजुलिनि हिर'आ। आसा खालामो रायजोफोरा निस्सय मोजां मोनगोन नायनानै मोजां मोनगोन। जों खावलायो रायजोफोरखौबो जोंनि आयराखि थियाटारखौ हेफाजाब हो आरो बयबो नायफैबानो जाबाय बेनो आंनि खावलायनाय बयनिसिमबो। बिटिआर जेरावबो देखायगोन आसामावनो देखायगोन। आं खुलुमबाय गिबियावनो खुलुमनाय थाबाय। आं बेखौनो फोरमायनो थाङोदि जोंनि बर' समाजावहाय बर्थमान माने थियाटारा मोननै जाना दङ। मोनसेया जाबाय सोरां मन्जु आरो मोनसेया आलायारन। नै दा जोंना गोदाना जाबाय आब' पामपुलि गयारिनि आयराखि। बियो दिनै बिगोमा हिसाबै ओंखारबोदों जेथिया आं बयखौबो खावलायो आब'नि थियाटारखौ जेन सापर्ट खालामो जोंखौ अनसायो जोंखौ माने नायो सहाय खालामो आं बेखौनो बुंनो सानो आरो। आंथ' थियाटारावहाय बोसोरनै थाखाबाय आगोलो एबारदों आं बोसोरथाम सोरां मन्जुआव थाबाय आङो ओमफ्राय फार्स्ट टाइम आर'नाइआव थादोंमोन नै दा थार्ड टाइम आरो आंनि थियाटाराव। आंथ' दा मेनावनो दङ लोगोसे आब' पामपुलियाबो दङ बेबो लागोन बेबो एक्टिं खालामगोन। रायजोफोरनिसिम आं बेखौनो खावलायो जोंथ' दा अल आसामावनो गिदिंगोन नङा होमबा जोंखौ सापर्ट खालामबासो जोङो माने आगान होनो हागोन ना आरो जोंखौ जेन बयबो सापर्ट खालामो अनो हेल्प खालामो आं बेखौनो बुंनो सानो आरो।